नोङो बबे फरायसालियाव फरायदोंमोन आरो बेसेबां पार्सेन्टआनो पास खालामदों नोंनि मुंखौ खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि बर'। गिबियावनो गासैनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय। आं देग्लायनि मेट्रिक एग्जामाव भेरगाव गोजौ फरायसालिनिफ्राय फरायनानै 90.16% लाखिनो हादों। बेनिफ्राय नोङो न'आव फरायनाय समाव बेसेबां घन्टा फरायदोंमोन? आं सानसेयाव 7-8 आवार्स फरायदोंमोन। ओमफ्राय न'निफ्राय बेसेबां गोजान जायो फरायसालिया? फरायसालिया 7 किल'मिटारसो गोजान 7-8 किल'मिटारसो जागोन। बेनिफ्राय माजों थाङोमोन? आं साइकेलजों थाङोमोन। फुंनि बेसेबाङाव स्टार्ट खालामो? फुङाव 5टासोनिफ्राय स्टाडि खालामनो 8टासोआवलागि फरायोमोन। ओमफ्राय 8टानिफ्राय नोङो 8:30 ओंखारलाङोमोन फरायसालियाव। ओमफ्राय टिउसनफोर लादोंमोन ना? टिउसन लादोंमोन आं मेथ्स आरो साइन्स। बेलासि लायोमोन मोननैखौबो फरायसालिनिफ्राय फैनानै। ओमफ्राय बिदिनो मोना 6टासोनिफ्राय स्टाडि खालामनानै 12टासोआवलागि फरायोमोन। हरनि 12टासिम फरायोमोन आरो फुंनि बेसेबाङाव सिखारोमोन? 5टा जायो। 5टा जायो। फरायनाय समाव नोंखौ बांसिनहै सोर गाइड होदोंमोन? फरायनाय समाव आंनि आइया आंखौ जोबोद आललायोमोन फरायनाय समाव। हराव माब्लाबा नेफायोमोन। ओमफ्राय बिदिनो गासै सारमोननो साबायखर बावनो सानो। सारमोनहा गोसोफोर थुलुंगा होयोमोन। बेनिफ्राय दायो इयुनाव मा जानो? आं इयुनाव सासे इन्जिनियार जानो लुबैयो। दायो बबे स्ट्रिमाव फरायनो नागिरदों? साइन्स स्ट्रिमाव। साइन्स स्ट्रिमाव फरायनाय लोगो लोगो दायो स्टाडिया जेसेबां खालामदोंमोन बेनिफ्राय बांसिन खालामनांसिगोन। बेनिफ्राय बेजों लोगोसे बाहेरा माबाफोरखौ लानांसिगोन नङा होमबा ना? आदसा बेनिफ्राय दायो साइन्सआव फरायनाय लोगो लोगो बेनिफ्राय नोङो इन्जिनियार जागोन नङा होमबा? बिदिजों लोगोसे आरो माबा सिमां दंबायो नामा इयुनाव? बिदिथ' गैथ'ला। आं इन्जिनियार जानो सानदों आरो दा। नोंथांनि गथ'आ जिहेतु हिमांशु बर'आ 90% लानानै दायो मेट्रिक उथ्रिबाय। दा बे बेलायाव नोंथाङा बिफा जानानै बेसेबां मदद खालामनो हादों? जोबोर मोजां मोनो आरो जोबोर मोजाङै पास खालामबाय। आं जोबोर गोजोननाय मोनदों आरो दा पास खालामबाय। दायो माब्लाबा न'खराथ' एसे थाखा फैसानि हाल सालाथ' एसे गाज्रि। अब्लाबो बिथांखौ माब्लाबा थाखा फैसा नांगौ जानायाव सुख'नो हादोंमोन ना? जों हाजिरा खामला मावनानै जोङो मोजाङै फरायहोबाय आरो। नोंथाङा सासे न'खरनि गिरि जानानै जेनेबा हिमांशुनि फरायनायाव गोबां मदद खालामदों। दा आरो मदद खालामनायजों लोगोसे जोबोद खस्थ' खालामनो गोनां जादों नङा होमबा? बेखायनो नोंथाङा मा खस्थ' खालामदों? खुलुमबाय सार गिबियावनो आं बुंनो सानदों गथ'खौ फरायनाय समाव आङो फुंनि 4टायाव होजायोमोन। जानानै उथिगौमानि मागौमानि 5टा जायो फरायनाया। ओमफ्राय आंथ' 4:30 बागानाव थाङो खामानि मावो। हाजिरा खामला एखौनो मावनानै फरायहोदों। बिफायाबो आखाइया खारदा नालाय हेन्डिकेप। ओमफ्राय बिफायाबो गिदिर खामानि मावनो हाया। बेनिखायनो आंबो मावनांगौ जायो बाहेराव। ओमफ्राय न'खरावबो परियाल बुरजा नालाय ओमफ्राय एसेनि थाखा फैसाया थोआ। ओमफ्राय खरसाबो खालामनांगौ जायो आरो गथ'खौबो नायनांगौ जायो। बे जे बागानाव खामानि बबे बागानाव? रङाजुलि बागानाव। बेनिफ्राय फुङावनो माजों थाङो? साइकेलजों थाङो ना लांनो फैयो? माजों लांफैयो मा होनो DIजों ना ट्रेक्टरजों? मा गारि होनोमोनथाय बेखौ? जायखिजाया बे लांफैयो बिसोरो नङा होमबा ना? बिदिब्लाथ' सप्तासेयाव बेसेबांसो मोनो? सप्तासेयाव जोङो माबा मोनो 950 मोनो। 950 मोनो। फुरा खामानि मावोबा आरो। आदसा बेथ' थोजासे नङा नङा होमबा? थोजासे नङा। आदसा जायखिजाया दायो हिमांशुखौ इयुनाव मा जानायखौ लुबैयो? आं सानदों जे फिसालाया बुंदों आइमोना फरायहोनो हागोन ना हाया एसेबां थाखा फैसानि अभाब। आं इन्जिनियार जानो लुबैयो आइयै। आइमोना आंनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन ना हाया होनो आरो। ओमफ्राय दे जों माबा मोनसे खालामनाबाबो नोंनि फरायनायखौ जों होगोन नारा नाथाबाबो होननानै। लोगोसे आरो दिपेन सार भेरगाव उच्च बिद्यापिटनि सारमोनाबो हेफाजाब होफैयो फरायनायनि थाखाय। बा सन्टु सार आरो सासे मा नाम
भबेन डेकासर माने गाहाय फोरोंगिरि गाहाय फोरोंगिरि बिसोरबो माने हेफाजाब होफैयो आरो सम सम दखरा एबसुनिफ्रायबो सेंग्राफोरा हेफाजाब होफैयो सम सम नायफैयो थुलुंगा होफैयो बिसोर थुलुंगा होफैनायनि गेजेराव गथ'आबो फरायनायखौ सिरियास लानानै फरायो आरो बेनिफ्राय आं सानो गथ'आ बहुद सेस्था होयो बिनि नांगौ बायदि जों जाहोनो हाया सम लानानै ओरैबायसा खस्थ' थाङो बार अखा साइकेल सालायनानैबो ओमफ्राय टाइम मथेबो ओंखारना थाङा बियो फरायनानै टाइम बारनानै थाङो बिराद खस्थ' खालामनानै साइकेलखौ गोसा सालायना थाङो आरो जाहाथे बिखौ बे बेमार आजार जानाङाथों होननानै आङो मुलिफोरखौ सिगां लाबोना दोनो मोदोमफोरखौ दांनायफा दौयो आङो ओमफ्राय बिनिफ्राय गथ'खौ मोजाङै नों जा जों नोंसोरजों थाफाबाय थानो मोना अरायसम बिमाया जोनोम होबाय नालाय बिमाया बिमाखौ नोंसोर मोनबाय थाया नोंसोरबो गाव माबा मोनसे नोंसोरबो मोजाङै माबा मोनसे खालामनानै जानो सेस्था खालामनांगोन होननानै बुङो आरो आङो दा आंनि गथ'नि फरायनायखौ रायजो राजाफोरा बा मोजां मोननानै दा जोंनि न'खराव बेफोरबायसानो फैदों नायनो जाहाथे थाखा फैसा रांनि आंखाल खस्थ'नि गेजेराव सोरबाफोर अननानै एसे एनै सहाय होयोबा आं मोजां मोनगौमोन आरो